जोंहा मामाया दिनै ओंख्रि संगोन आरो मामानि ओंख्रि संनायखौ दिनै मोनजागोन मामा फैदों दिनै दे मामाया हाय होनलाय हाय मामानि ओंख्रि संनाय जानि आरो दिनै जोंहा नैयाव अलकबि आरो आलु गिदिर गिदिर हाना लाबाय आरो नैबेयो हांसो बेदर ओमफ्राय नै पियास याव रेडि खालामना होजोबखाबाय आरो आङो दाउखौ मामाया संगोन आरो नैयाव मस्ला मस्लिखौ गासैखौबो देना उनना होजोबबाय आरो मिक्सियाव सारायखौबो नै जानबाय थाव एसे दंमोन माने ना दहायो भाजि एवनायनि बेखौनो होबाय आरो ओइ थावा नै मस्लाया जि मोजां नुदोंना कालारखौ ए दालिखौ नायलाय जानना होदों ओमफ्राय अरखौनो होआखै अरखौनो होआखै कुकाराव दालि जानदों आरो ओमफ्राय लगायनो बावदों गेसखौनो मामानि ओंख्रि संनायखौ नायनानै सोलोंना लानि र' साराय दुंबाय जिरा गथा एसे होग्रोदों आरो ना माने मामाया बेंगलिनि न' खाथियाव थायो नालाय बेंगलिफोरजों ओंखायनो बेंगलि स्टाइलाव संहांदों आरो मामाया बेखायनो नायना लानि आरो दिनै जानायनिबो आरो बेंगलि स्टाइलाव संनाय ओंख्रिखौ नै तेजपातबो होबाय ओमफ्राय मस्लाखौबो होना होबाय आरो फार्स्ट होना होबाय ओमफ्राय दा नै बेदरखौ होसिगोन आरो हालदै होना होबाय बेदरखौ होना होबाय नै खोब्रायाना संख्रि होबाय नै बरिया जाबाय एबार होजोबसिगोन आरो दहाय एसे होदोंमोन दा एसे होजोबसै वाव जि मोजां मोदोमखादों दैजों मिक्स खालामनांगोन आरो हांसो बेदर नै आलुखौ होबाय आरो आलुखौ होग्रोना लाबाय आरो बरिया नै गासैखौबो होना लाजोब्बाय आरो ना मामाया एसे एरना नायनि र' बिनि संनायखौ बरिया नुखाबायलै दै होनोसै नामा मामा पानी দিব ये ना आरो होबावना एसे बरिया एबार गोदौबाय थाथोसै ना वाव बरियानो गोदौबाय दं ना बरियानो गोदौबाय दं आरो ना नै मोनथारसिगोन नै वाव मासे टेस्टि नुखादों अयथासार गोथाव जाखागोन बे नै मोनबाय आरो ना दा आङो संख्रि साखि नायनोसै आरो नै जोंहा साखिनोसै फैदो मामा
네. 네, 감자한치 정하. 눈에 하세요. 마마니 성나의 항스 bedor. 정자한치 드냐. Mami nhà cũng gặp nhau ở đây không? Gak ya, aku mah. Bread kedua jadi na, mama. Bread kedua jadi na. Anda juga teman kan? Mayo. Banlu. Mencana nggak? Bây giờ làm nên ba cái bàn luôn. Please sandal không ya no? Thì chỉ chờ bài thôi cái phá rồi đấy. 아, 머리하는 감자 강배를 알바스 제레트메세 ini like kan lah jena TV ya beri sasa na kaila suga ke biyo nai ne baza ya ro pekane suga ke ya zabre ba mama ni song nai ko The next day. 네, 당배하려 마마무나. 바이바이. 바이. Tangbay sanay be. Tangbay.